बेफोर जाना फैनायनि उनावहाय बिसोरनि परिबर्तना मा होनो UPPL लिल' होगोन BPF होआ मोजां जाबाय रायजोफोर BPF आ गाज्रि होननानै भट होनाया दानिया मोजां जाबाय न'बो मोनलानो मानिब्ला सरकारा गोरिब मानसिफोरनोसो हरदों न'आबो बिराद गिदिरथारनो एबारना UPPL नि न' लुनाया बिराद गिदिरथारनो जोंना गोदो फिसासोमोन सोरना देरसिन सोरनिया देरसिन लादो बेखौ दानिया होमबाना जाख'नाया सोर मा गैया BTC आ गैला रायजोफोर 40टा डिपार्टमेन्ट होदोंमोन गारां बब्रा बिराद मबाइलनि माबायाव खोथा बुङो जोंहा EM साहाबमोनहा मा गैया बे गोरोंनि खामानि ना रोङैनि ना मूर्खनि जों लाबोदों 6 शेड्यूल जोंनिया 40टा डिपार्टमेन्ट जों लाबोदों 40टा डिपार्टमेन्ट लाबोनानै जोङो ग्रोम खुंदोंमोन जोंनाव शिक्षा बिभाग दङ जोंनाव फरेस्ट बिभाग दङ जोंनाव इरिगेशन बिभाग दङ जोंनावहाय एग्रिकालचार बिभाग दङ दिनै बेनि गेजेराव बे शिक्षा बिभाग बे फरेस्ट बिभाग बे एग्रिकालचार बिभाग बे इरिगेशन बिभाग गिदिर बे हेल्थ बिभाग चिकित्सा बेखौ गासिबो हरफिनजोब्बाय बिथांमोनहा बुंदों हरफिनाखै रायजोफोर जोंजोंनो दङ नै बेखौ हरनानै जों दा डिसिफोरखौ मोनजोब्बाय जों खामानि मावबाय दा मा होनबा जोंनि दिनाव डिसि गैयामोन नामा जोङो चिरां जिल्ला बानायदों आंनि बिदायानो प्रथम डिसि चिरां जिल्लानि दंना माथा मिथिना लादोंसो बे मा बेयो डिसि जोंनि बिदाखै जोंजों हाबफादों नामा हाबा डिसिया जाहैबाय आलादा अनुष्ठान जोंनि BTC नि आन्दाराव गैया जोंबो बिदोंमोन डिसिखौ जोंनो होनांगौ डिसिखौ मोननाय माने आलादा हादोर बायदि जायो बेखाय गभर्नमेन्टआ होआखै खिन्थु बै समाव डिसिफ्रा जों मोनब्लानो गसंथाङोमोन गसंनानै गावसिनि सियारखौ बोथ्रोदनानै जों बुजिलायोमोन दानिया एमफ्रा मानो गावसिनि आन्दाराव फैनाया नोंथांमोननि एममोनहा डिसिनाव थाङोब्ला सिलिपि लिरना हरनाङो आंनो बहननो हागोन नामा होननानै डिसिया जुदि बुङा आंहा दिनै टाइम गैया उनाव फैदो थांफिनदो नोङो मिथिबाय आरो MCLA बिथांमोनहा थांनानै मा बुङो बे डिसिखौ सार जाय डिसिफ्रा जोंखौ नुब्लानो थरथरजियो जाय डिसिफ्रा जोंखौ नुब्लानो सार बहब होनो बिसोरखौ दिनै BTC नि नेताफ्रा सार मिथियो मा जाहैबाय साख्रि होगोन होनना बुंनो हागौमोन न'खर संथिस नैबे बिथांमोनखौ आं खावलायो आं जि खोथा बुंदों बेखौ जेराव फेसबुकाव हगारनानै साख्रि हगारना होगोन साख्रि होगोन होनना बुंदों एक्सरा न'खर साख्रि होगोन साख्रिया बोरै होयो जोङो साख्रि होबोदों बोसोरसेयाव गैयाब्लाबो 1000 जन गाहाम जोङो साख्रि होबोदों एखनब्ला फरेस्ट बिभागनि एखनब्ला शिक्षा बिभागनि मास्टार खेरानि बायदिसिना एखनब्ला PWD आरो बेखौ जोङो माबोरै होदोंमोन CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बे क्षमताखौ जों लाबोदों BTC आ दिनैनि बिटिआरआव बे क्षमता गैया एपइन्टमेन्ट होनायनि ओंखायनो मा खालामबाय दाख्लै क'क्राझाराव सिलेक्सन जानायखौ नुदोंना नुवाखै इन्टारभिउ जानाया जोंनि माबानि BTC नि जि साख्रि दं 800टासो पस्ट दङ फरग्रेड आरो ग्रेड 3 बेनि साख्रिखौ एपइन्टमेन्ट होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायसो इन्टारभिउ लाफैदों दाख्लै BTC आ गैया अब्लालाय न'खर साख्रिखौ माजों होदोंलाय नोंनि हबे स्कुलनि चौकीदार साख्रिखौनो बे UPPL गभर्नमेन्टआ होनो हाया नोंनि बे रानि खाथायाव माबा अफिस दंबा बे फरेस्ट अफिसा बेनि 3 ग्रेड बेनि बे फरेस्ट गार्डआ जों जे खालामनानै नुदोंमोन फरेस्ट गार्ड नेट लाबोदोंमोन बे जायगानिफ्राय बेबायदि बे केरेला मोनहा दिनै साख्रि होनो हाया सेन्ट्रेलाइज्ड आसामजों दा आसामजों थांबाय नालाय आङो बुंखायो जोंनि BTC नि गुबुन हारि आदिबासी नेपाली राजबंशी रावबो साख्रि मोना मानो मालाय आसामनि बहुत केन्डिडेट दं गोरोंफोर दं जोङो बर'फ्रा BTC नि गभर्नमेन्ट जानानै मा मोनगोन आसामजों थांबाय नालाय 10%
आसामनि साख्रि जाबाय नालाय बियो बे लिस्टआव सहैबाय जोङो ट्राइबेलखाय बिटिसिनि बर'फ्राबो बिटिसिनि साख्रियाव खालि 110 मोनगोन गोदो सेरेंगा मोनहा न'खर साख्रि लादों बोरा सेरेंगानो 70,000 होग्रा 75,000 होग्रा माने दासिमबो मोनसेबो होनो हायाखै आरो बिथांमोनखौनो इसोरफोर बायदि मोदायफोर बायदि दाबो जोंनि रायजो राजाफ्रा खाथि खाथि थानो मोनोब्ला गावखौनो बिराद गौरब मोनो फैसा गैया हारिफोर जोंल' ओंखाम उखैयाखै बिटिएफनि मानसियाल' लानाखै इउपिपिएलनि मानसिफ्राबो रानजोबदों फैसा गैया बिटिसिआव आगोलनि 2020 आरो 21नि बाजेटखौ जों बानायबोदों बिनि बाजेटआ जाहैबाय 672 कोटिमोन लिरना ला 672 कोटि 672 कोटि दाना बिनि नेक्स्ट 2021 आरो 22निखौ बिसोर खालामबाय बिसिबां हरजादों 600 कोटिल' जोंहा 10% बानायोमोन 740 कोटि जायोमोन जोंनि गभर्नमेन्टब्ला दा बिसोरो बेसेबां मोनो 600 कोटि 600 कोटियाव 31 मार्चआ जाहैबाय इयार एन्डिं बे मुर्खफ्रा मिन्थिना मिन्थिया इयार एन्डिं 31 मार्चनि गेजेराव जुदि फैसाखौ बाहायनो हाया बे लेप्स थांफिनो दा 31 मार्चसिमाव मा हरजादों बिथांमोना 300 कोटिल' 300 कोटियाव 272 कोटिखौनो साप्लाय खालामनानै जादों रायजोफोर 272खौ साप्लाय खालामनानै जादों बिटिसिआव बे सेम लेभेल आरो बे बिटिसि दरखं मोखाङाव माबा जिमाफोरनिबो खुन्थिया बानायदों आरो बे गेस्ट हाउसखौ रं होदों बेबायदियाव 28 कोटिसो खरसा खालामदों 300 कोटियाथ' फैयासै दाना फैयासै नालाय गभर्नमेन्टजों रायज्लायफिननानै बिसोरो दा बे 300 कोटिखौनो बहा हरनो सोरनो बिल होनो मा खालामनानै बेसेबां पार्सेन्ट मोनगोन 20% 25% जोंखौ गोदो बुंबाय जाख्ल'नाय दाना गावस्रा देख जाख्ल'नायल' बे गभर्नमेन्टआव जेबो गैया बे नैबेजों ट्राक अन्थाइनि ट्राक थाङोब्ला फैसा लाखिनाय अबेबा महल जादों महल जादों फैसा थांनाय बेल' खामानि बिसिना जेबो खामानि गैया फैसा लानानै फैसा साननो मेसिन बायनांगौ जोङो मेसिनावसो सानलायलायो फैसाखौ हमहोनांगौ रायजोफोर जायफ्रा फैसा होयो बिसोरो बेखौ फट' खेबना लानानै हमहोनांगौ बेखौबो रोङाबा मा जानो साख्रियाबो गैला फैसायाबो गैला मा जानांगौ बे बिटिसिनि अबस्थाया दिनै थाखा फैसानि अभाबा ओरैबायदि जादों इमबेलेन्स जादों जोंनि जायगायाव गरसेबो थाखा गैया बायग्रा गैया न' लुग्रा गैया दालां गंसे बानायफेरबाय नामा रायजोफोर नोंथांमोननि इएमआ जोंनि जायगायाव नैबे समस्तियाव दालां गंसे बानायफेरबाय नामा आं नोंथांमोननो दिनै बुंगौमोन जे नैबे लामाखौ एबार ओरैनिफ्राय उमुखसिम लाना हमनाय जाबाय उमुखनिफ्राय ओरै जाबाय जोंहा ज' जाजाय बेबायदि खामानि मावगौमोन जोंहा प्लेनिं दंमोन फुंबिलनि बे पिस लामा जोबखांनायनिफ्राय सेरेखा बाजारसिम थांनाय बेखौ 8 किल'मिटार पिस लामा बानायनानै बे सामफुराव दालां होनायनि जोंहा प्लेनिं दंमोन ओरैहाय जोंहा लेंसिङाव आदिबासिफोरा ज' जाहैबाय बै माबाजों थांनानै गुरबारनायजों थांनानै बेजों लामा बानायनानै आरोबाव बाहाय सामफुराव दालां होनायनि जोंहा प्रग्राम दंमोन जोंहा बे थुक्राझारनि गिर्जानि सेरनि दालां बानायनायनि प्रग्राम दंमोन बिथांमोना दिनै हालभार गंसेबो बानायाखै स्कुल गंसेबो लुजेनाखै हस्पिटाल गंसेबो लुजेनाखै ना नुबाय बे रानिखाथियाव दै सेराव स्कुल लुगासिनो दङ बेवहाय फाउन्डेसना सोर खालाया सेंसना सोर खालाया बाय फाउन्डेसना आंनिसोनो ओरै लिरनाय दंमोन रायजोफोर सेंसनबो जाबाय टेन्डारबो जाबाय कनस्ट्राक्सन खालामनो नागिरबा बे टेन्डार मोननाय सोरबा मारवारि मानसिया मावफैथ'वाखै मानोबा मावफैयाखै बेखायनो गोबाव जानायखाय टेन्डार होबाय बेबो टेन्डार जाबाय मोनबाय दाना नुनाय समाव बिथांमोननि गभर्नमेन्ट फैबाय आंनि खुन्थियाखौ सिफायनानै दाना सोरनिबा खुन्थिया लगायबाय लाजिया गाबोन जुदि जोंनि गभर्नमेन्ट फैयो जोंबो बेखौ ग्राव जौगायफिननानै दोनोब्ला मा जानांगौलाय बिदि जाया रानिखाथियाव बे लुनो थाखाय
बिसिबां आन्दलन खालामबोबाय आलानि गाथानि रायजोफ्रा हजों स्टेट बेंकखौनो बबेखौबा मानिनांगौ आसोल बेंक गिदिर क'क्राझारनि देरसिन क'क्राझारनि स्टेट बेंकखौनो सालिमारि खालामबाय हमजाजोबबावसै जोंहा बे खबरफोरखौ जादों बेबायदिनो घटना जादों जोङो बिराद सेस्था खालामबाय बेनिखायनो न'बो लुहोबाय न' गैयाबो होनबाय नालाय बाहाय जों थांनानै बबाव न' लुनो दाखाथि जादोंमोन आगोलाव एबारबो दाखाथि जानो हागौ ओंखायनो जों थाङा न'बो लुहोबावबाय आं दा बेहाय फैयै फैयै बिथांमोननि जेब्ला गभर्नमेन्ट जाबाय बेंकआ डिसिसन लानानै बानायफैबाय बे बेंक खुलिनायाव नायदो इन्टारेस्टिं खोथाया मालाय बेंकआसो गावसोरसो एडभार्टाइज खालामनानै लागोन ना बिटिआरआलाय बेवहाय दा गरसे फैसानि लाब दङ ना सोरबा प्रमद बर'आ बाहाय लाब दङ ना उर्खाव ब्रह्मआ बाहाय लाब दङ सामथाइबारियाव नायगोन बेसेबा गिदिर पस्टार माबा होनानै लामाखौ थंब्लेट गायनानै बेंक इनॉग्रेशन अफ स्टेट बैंक एडुनिकाटा वेलकाम होननानै फट'जोंसै आरो मोनसेनि बिथिं ओरै हाबगानायाव मोनसे ओरै हाबगानायाव मोनसे मा इसिबां लासिंसिमलाय बेंकआ मालाय बिजनेससो खालामनो फैदों बाहाय फैसा मोनगोन नालाय बेंकआ बाहाय बिजनेस खालामनो फैदों दा बेखौ जोंनि नेताफ्रा खामानिखौ मावनो रोंला नालाय बेखौनो जों रायजो राजानि बिराद गिदिर खामानि मावबा बिटिआर गभर्नमेन्टनि परिबर्तन बस्तारा होनो बिदिनो जायो दिनै बिराद गाज्रि अबस्था बिटिसिआ दा बिथांमोना मा सानो एबारथ' नुदों रायजो राजाफ्राबो अबस्थाया सेमथा लेमथा जानानै एसे बुंनो लागै हमदों एबार इलेक्सनाव फैथोंसैलै गैखाला सोर बेलाय जोंनि खाथियाव फैथोंसै माथो बन्द्रायबो दैखांदो हाथिजाराव सोरखौबा हाथिजार सोर दङ मेरला सुलायलायबाय माथो सोरखौबा बनजोंबो खुबैनो नागिरदोंमोन सोरबा हिनजावा नंगौ घटना मोनसे खोनादों आं बुंला दे जोङो भद्र मानसि सासे नेताफोरनि खोथाफोरखौ बिदि पाब्लिकलि जों बुङा खोनासं बहुत गावजों गाव जालायगासिनो दङ दा बेखायनो जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि आरो नोंथांमोन साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जेबो गिनो नाङा खस्थ' मोनथ'सिगोन 5 बोसोरखौ जोङो सेमथा-लेमथायावबो थानांगोन जोंनि उदैनि थाखाय नङा जोंनि फिसाफोरनि भबिष्यतखौ मोजां खालामनो बिटिसिआव गासिबो जाथि बस्तिफोरनि गांनाय उखैनायखौ ज'यै बोरैहाय नायलायनो हायो सहाय सहयोगिता होलायनो हायो जोंनि गेजेराव जेन' जाथि लानानै धर्म लानानै नांलाय खमलाय जाया मोजाङै रायजो राजाफोरखौ बेंलांनो हायो बेनि थाखाय फैगौ इलेक्सननिफ्राय जोंनि जि राजनैतिक स्ट्रेटेजि बेखौ जोङो थिग खालामगोन आरो बे समा फैगासिनो दं दिनै बिथांमोनहा गोजौआवबो सौहैया गाहायावबो सौफैया गामियावबो हाबलासो मा खोथा बुंनो बियो नैबेखौ जों मावदों होननानैथ' बुंनो गैला मावगोनबो बुंनो हाला खारन बिसोरो आन्दायजोब्बाय गावनि क्षमताखौनो जुदि हरफिनोब्ला थाखा फैसा गरसे जुदि लाबोनो रोङाब्ला मा जागोन केस होदों जों रायजोफोर नोंथांमोनाथ' मिथिगौ जोङो केस होदों PIL बिथांमोना जोंनि बुन्था खालामनानै जोंखौ सावबाय मा खोथा जाखो बियो जोङो मा अयनाय खालामदों नामा जोङो बुंदों जे बिटिआरनि नैबे सुथिया बिटिसिनि थाखाय गाज्रि गामि दानखौ नागिरदों जोङो गामि दानखौ होआ जोङो फट'आव एपिल खालामदों गामि दानखौ नागिरनायखौ बन्द खालाम जि सर्वता डिपार्टमेन्ट लांफिनदों बिटिसिनि खल'फोरखौ गैया खालामदों बेखौ उठायनांगौ सर्वता डिपार्टमेन्टखौ हरफिननांगौ बायदिसिना जोङो खालामदों समस्ति बानायनो नागिरदों बानायनानै माबा माबि खालामनो नागिरदों लिरनायानो दं लेखाखौ रोंगौना रोङा फरायनानै इंराजिखौ बुजिग्रा बुजिदाबसो दाख्लै जोंहा दतमानि सासे आगोलनि बिअआ बुंदों बिथांमोनहा जाम्बारा सिगां जानो लेखा रोंगौना रोङा जाखो बे जे प्रमदफोरखौ रिजाइन खालामनांगौ होनना बुंनाया बे खारनावनो बुंदों बे सासे बिअ मानसि रिटायार जाबाय बे नुबाय बेखौ बोरै साइन खालामदों बे खोथाखौनो बुङो जायखिजाया बेखौ थांजोब्बाय नै दाख्लै सेंग्राफ्रा आन्दलन खालामबावबाय दिल्लीयाव खालामहैगोन ना दाना जेब्ला आन्दलन खालामहैयो बिथांमोननि मानसिफ्रा मा बुंदों आन्दलन नागारनांगौ
दाख्लैसो जोङो जेब्ला रायजो खुङो बिसोरो हाइवे बन्द माबा रेडिअ बन्द खालामफाबाय थाबाय मानो जों बुंखादों नोंथांमोनाथ' रायजो बिदाय नङा बे रायजो राजाखौ खरा फोनांलायनानै माने खस्थ' खालामहोबाय थागोन बिसोर दा अरिजिना सोर आरो माबाया नखलिया सोर बेफोर ओंखारजोब्बाय जायखिजाया बे फरायदिगोन जों गासैबो थिग थाक खालामजोबगोन रावबो गारनायनो नाङा आं गोलाव बुंफ्रामबाय जोंहा एमएलए बिथांमोन दं मोजां मोजां खोथा बिथांमोनहा बुंगोन खोनासं जोबोद सिङाव माबा माबि जालायगासिनो दङ अर्थात बिथांमोननि गभर्नमेन्टआ बायोब्लाबो बेबो असम्भब नङा आरो सरकारा थांगोन सरकारासो थांनो हागौ माबायाव मा होनोमोनलाय नंगौ जायाव बेखौबो गोसोआव लाखा रावखौबो जोंखौ जेरैबायदि